खुलुमबाय सार। खुलुमबाय। सारनावहाय दिनैहाय मोनसे सोंथिया बेनो दा बर'नि माखासे निउज पर्टेल्सफोरखौहाय राजखान्थि हान्जाफोरजों सिङाव लोब्बा थानानै खामानि मावो होननानै गोबां जों मिथियो ओमफ्राय कमेन्ट्सफोरावथ' नायजाया पाब्लिकफोरनि कमेन्ट्स दा सारा बिनि सायाव मा बुङो? बायासनेस होननाया मानसिनि जिउआव थाखायो बे स्वाभाबिक बेखौ लानानैथ' हेडेक जानांगौनि गोनांथि गैया खिन्थु निउज पर्टेलनि खोन्थाखौ आं बेखौसो बुंनो नागिरो सोर मा पलिटिक्स गेलेयो गेले खिन्थु जोंनिया माखासे माने नेकेड वर्डफोरखौ बाहायलायनो नाङा आं बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिरदों मानोना गोबां मानसिया ओरैबायदि माइनर गथ'फ्रा आरो मेक्सिमामलि माइनर गथ'फ्रा जायफ्रा 8, 9, 10, 11, 12 आव फरायनाय माखासेयाथ' मेचिउर्ड मानसिफ्राबो बुंग्रा जाबाय माने जोंनि समाजाव आब्रुथि गैयै मोनसे बर' हारि होननानै दा गुबुननि सिगाङाव जोङो सिनायथि होदों। हमनानै ला राजखान्थि भाबै मोनसे खोन्थाया स्पस्ट' जेनेबा UPPL दोलोनि दैदेनगिरि जोंना हमना ला मानबोधर प्रमद बर' बिथां BPF दोलोनि दैदेनगिरि जेनेबा हाग्रामा बिथां पलिटिकेल कनफ्लिक्ट दं बावहाय बेथ' स्वाभाबिक मानोना बिथांमोननि आइडिय'लजि आरो जोंनि आइडिय'लजिनि गेजेराव डिफारेन्स दङ बिदि होननानै बिथांमोननि डिबेटखौ लानानै जोंनि मानसिफ्रा समाजनि मानसिफ्रा सोरबा BPF सापर्टारा सोरबा UPPL सापर्टारा गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिलायनाया गाव बेसेबां सोद्रोम गोनां न'खरनि मानसि बेखौ सिनायथि होनाय जायो जाय मानसिया बे सोदोबफोरखौ बाहायो बिनि न'खरा जे एखेबारे थार्ड क्लास मेन्टेलिटिनि सिभिलाइज नङि मोनसे न'खरनि सोद्रोमा बेखौ सिनायथि होनानै लानाय जायो। अब्ला सारा दिनैहाय नैबे बे समावहाय बेबायदि निउज पर्टेलनि गेजेरजों माने एक्चुअलि जोङो माने पाब्लिकफ्रा मा जानांगौ बा बिनि सायाव नोंथाङा मा मेसेज? मोनसे खोन्थाया ओरैबायदि निउज पर्टेलनि जोंनि जा सामलायगिरिफोर जेरै हमनानै ला दिनै जोंना बर'लेण्ड मिडिया नेटवर्क निउज मोनसे बेंगलावहाय सोरजिबाय दा बिनि गेजेरजों जोङो स्पेसियेलि पलिटिकेलि सोरबा सासेया बेक्तिगत भाबै सोरजोंबा सापर्ट दङब्लाबो जोंनि निउज पर्टेलफोरा मेक्सिमामलि बांसिनै माने जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि बेफोरखौ लानानैसो जोङो माने फोसावनांगौ बेनिफ्राय जोंनि गेजेराव दा माखासे पलिटिसियानफ्रा बेक्तिगत माने फलान पलिटिसियान माखासे दङ बियो जोंनि गेजेराव हमगोन ख्रिस्टियान बर'फोर सोरबा ब्रह्मनि बर'फोर सोरबा बाथौ सिबियारि बर'फोर सोरबा सतसंगि कृष्णगुरु बर'फोर बिदि डिफारेन्सियेसन लाबोनानै माखासे जे फकास खालामनो नागिरो बे खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि थासारि सोमजिनायजों लोगोसे इयुनाव जोंनि जा बिथिं बे बिथिङा जे खोमसि बेखौसो सिनायथि होनाय जादों ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो निउज पर्टेलनि गेजेरजों जोंनि जेसेबां गेना आबहावा थासारिफोर दङ बेखौ फोजोबनो आवगायबोनायजों लोगोसे मोजां बिथिंखौ दिन्थिनो जों आवगायलायनांगोन आरो बेफोरखौ जोंनि मानसियाबो समाजाबो दिनै गोबानानै लानो हानांगोन गाज्रिखौ जोङो सायख'ना गारनानै मोजांखौ सायख'नायानो थुनलाइनि मोनसे फारिब्ला निउज पर्टेल बा निउज मिडिया बा इलेक्ट्रनिक मिडिया बा पेपार मिडिया बेफोर गैयाब्ला जोंनि हारिखौ जों गोजौ मोनसे मानदान्दायाव लांनो हानाय मालाबाबो सम्भब नङा नंखायनो जों बेफोरखौ बरायनो रोंनांगौ। दा सारखौ बेखिनि जोंनो मिथिनायनि थाखाय जोबोद जोबोद हामबायसै। थेंक इउ।